खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दिन्थिफुंथाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जों दायो उदालगुरियावहाय थांनो ओंखारबोबाय आरो ओमफ्राय बिराद गोसा अखा हादों। ओमफ्राय नैबे 9/11 रेस्टुरेन्टआवहाय दसे हाबथ'दों आरो जोङो माबायावहाय थांनो नागिरदों डक्टरनियावहाय। नै आंहा बे आखायाव जरायाव साबाय थानाय जादोंमोन आरो ओमफ्राय साबाय थानानै मोनसे नै बिदि बोरैबा टिपुखौ ओंखारदों आरोना बेखौनो नायनो थांनो नागिरदों मा बुस्थु होननानै। ओमफ्राय बेयो सायाबो आरोना ओमफ्राय सम सम सायो बेखौनो नायजानो होननानै थांनो ओंखारदों आरो आं बेखौ बै खनसेनि भिडिअ लाबोखांबायमोन जेरै सनाखौ मोनैनि सिगाङावनो जादोंमोन नालाय बियो। ओमफ्राय आं भिडिअ बानायनायावहाय सोरबा खोन्थाहरदोंमोन आंहाबो जादों बेफोरबायदि ओरै होननानै। ओमफ्राय आंलाय बेखौ हामगोनदां होननानै थाबाय थादोंमोन नाथायबा हामासै आरो एसे बारासो जालांबाय। बिनिखायनो दिनै फार्स्ट टाइम डक्टरनो देखायनो नागिरदों आरो ओमफ्राय देखायथ'नो एसे ब्लग भिडिअ लालांसै। जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। डक्टरा दिनै बेखौ मा खोन्थायो एसे शेयार खालामसै आरोना। ओमफ्राय खर'आबो गोदानमोन नालाय बेनिखायनो मोजां रानिखाय नै हगारस्रावनानै लादों आङो। खानायफोरखौ लोबनानै मोजां फोरानाबा माबा जायोना एसे गनो नागिरो। आफाखौनो हरदों नै जोंहा उदालगुरियाव फैदोंमोन नालाय एंख्रं जालांसै आरोना। एंख्रं साइज जानाय नङा जेबो जाया साइज जायाबाबो जायो गोथाव जाबानो जाबाय। गोथावसो बेसेबां लायो गांसेयाव 10 थाखाल'सो। ए बबेनि जोङो बेहेरगावनि। ए ओं खैथासिम होयो इयाव मालाबा 12टा 11टा बिदि थायो। एंख्रं बेसे गोबाव टाइम लायो मोननायाव? एसे टाइम लायो दिनै ना मिहिद्राय जादोंना एसे टाइम लागोन। मिहिद्राय जादों? मिहिद्रायबा जानो नागिरा इमेलाव लांदों आं मिहिद्राय जादों। र' गेस जानो नागिरो ना दिनै नायदि जादों नामा जि साइज जायो। आरो मानसिनो साइज माबाया बाहाया जा गोथाव एंख्रं बानायना होबाय दै आंनो जि साइजनि। ओमफ्रायो सातनिया माथाय दालि पटल ए जाना नायनोसै बोरै नुनायावथ' बिराद गोथाव साइज नुबाय। जाना नायनोसै मानसि सासे बानायफिननांगौ र' बानायखायो बेयो फैसा हाबो मालाय हाबो आंनाबो हाबो गोबां हाबो दाङाजों दायो माबा 16,000 15,000 बिदि जाखोना दं आरो हाबो माथो हाबो खस्थ' खालामनो हानांगौ। उदालगुरि टाउन नै उदालगुरि टाउनाव अखा दोमैदों अखायालाय हायाखै दोमैदों आरोना। बेलाय मा मेथाइ इफोरो मा मेथाइ मोनजाफेराखै बेखौथ' अयथासार गोदै साइज नुखादों। नैबेयावहाय जोङो जाग्रा लाबाय लालमहन मिस्थि सिंग्रा दय ओमफ्रायो स्प्राइट लादों आरो हौवाफोरनियावथ' हौवाफोरनिया दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों आं बेयाव मा मोनथाय दङबा ट्रेन्स रिलायन्सनि ट्रेन्स नायाखै होनबा नोङो नामखौ? চাকৰি কৰাটো দৰমহা কম হ'লেও ভাল ন এচি বঢ়িয়া। आंनिखौ यावनो नायखादो मोनबा लांखानोसै।
मोजां दे ना फैबाय सोरो मानसिफोरालाय सिङावथ' आदै देरि जाबाय जों थारमाने बिराद खामानि दंमोन बेलेग बेलेग माबायाबो बेयावनो दोङो दे नङा नङा ओइ दै बिहरनाया बेयाव दोङो मोननै दोङो फन खालामलाय फन खालाम जों थांसै खबरा मोजांबा जोङो गेजेरावनो इलेक्सन सफैबाय होनथ'नांगोन इलेक्सन जोंहाथ' नै न'आवनो दोङो कंग्रेसनि बिजाथिया आङो हमस्टेयाव हरसिंगासोना हरसिंगा लोगोफोर उपाय गैला गारिफोराबो अखा सेरला जोब्बाय जोंहाना मा जाबावगोन मोनसे फोसाबबा मोनसे गाज्रि जायो नै मुदायदि हमथेनासो सलायगासिनो अखा बोथोराव ओमफ्राय नै दिनजाय जिरि सनाया खायसो खालामगासिनो सनानो मोनावनो गैला जाला अदालगुरिनिफ्राय न' मोनफैबाय ओमफ्राय दसे जिरायबाय मेंसुनायखाय ओमफ्राय नै जिरायखांनानै दायो सिस्ला आरि सिबखांबाय न' आरि सिबखांबाय ओमफ्राय दायो फिसा भिडिअ लाफिनसै आङो बे आखाइ जरानिखौ नायनो थांदोंमोन ना आङो नै लोगोफोर बे टिपुखौ ओंखारनाया बेखौ नायनो थांदोंमोन आरोना सायाबो मायाबो मा बुस्थुथाय सिगाङावहाय बे आखाइ जराया साबाय थादोंमोन जिरि सनाया प्रेगनेन्ट टाइमावनो ओंखारदोंमोन आरो इयो फिसा ओंखारग्रोदोंमोन ओमफ्राय दा एसे गिदिर जालांबाय गिदिर जानायखायनो नायनो थांदोंमोन आङो मा बुस्थु होननानै ओमफ्रायो डक्टरा जेबो जाया इखौ इदि नासथाबना लाबाय था होननानै बुंहरदों आरो इदि नासथाबना लाबाय थाबानो गोमालाङोनो मालाबा ओमफ्राय गोमाथाराबा उनावहाय अपारेसन खालामनो हागोन होनदों ओमफ्राय आरो अपारेसन खालामबाबो जाफाफिनोनो बेनिखायनो अपारेसन खालामलायनाङा ओरै नासथाबनानै लाबाय था एसे एसे ओरै नाना ला होननानैल' बुंहरबाय आरो मुलि सुलि जेबो हरासै ओमफ्रायो सोरबा सोरबा इदि ओंखारनायखौ टिउमार ओरि होननानै बुङोना ओमफ्राय टिउमारफोराथ' बोरैबा लेदे लुदे जायोना बेयो लेदे लुदेबो नङा आरोना बोरैबा मार्बल बायदि गोरासो आरोना नै सिराव जानाय बायदि जिखिजाया डक्टरा थोननाय बायदिनो ओरै नाना लाथ'बाय थानोसै आरो हामगोन ना हामा मिथिला हामबाथ' मोजांनि बाथ्रा आरो हामाबाथ' उपाय गैया अपारेसन खालामनांगोन उनावहाय ओमफ्राय जोङो बेयावहाय डक्टरनियाव थांनायावहाय नार्सफोरनो एसे जाग्राफोर बायना गारबोदोंना दिनै जोङो बै समावनो जिरि सनाखौ मोनि समावनो जाहोगोन होननानै बुंनायमोन आरो माने बेयावहाय थाग्रा सासे नार्सआ जोंखौ बिराद हेल्प खालामो आरो रेखा नाम सिगांनिफ्रायनो जिरि सना मोनि समनिफ्रायनो जों बे डक्टरनियाव थांबाथाय बिराद हेल्प खालामो ओमफ्राय दाफोरबो थांबाथाय हेल्प खालामबाय थायो बिनिखायनो देनां बेबि मोनखांबाथाय जोंनो मिस्टि एरि जाहोनांगोन होननानै बुंदोंमोन ना इसोरो ओमफ्राय बेखौनो माला जाहोनो हागोन गोसोआनो माला जाहोनो मोनगोन बेखौ सानबाय थादोंमोन आं नाथायबा टाइमफोरानो मिलायथाराखैमोन ओमफ्राय दिनै थांनायाव जोङो जाहोबोनो हानासै एसे गोजोननाय मोनबाय आरो गोसोखौ नाथायबा फैनाय समावहाय बे आब' रेखाखौ लोगो मोनबोआसै आरो जोङो भिडिअबो लाबोनो मोनासै थांनाय समावहाय लोगो मोनदोंमोन ओमफ्राय मेथाइ होबोनाय समाव लोगो मोनासै आरो जिखिजाया मालाबा लोगो मोनफिनबावगोन